लुबैदों नोंखौ बेफोर भाषा जाबाय नै दा आंथ' बिसिनि जायगायाव मिथिया मेन्डेलासो बोरैमोनलाय एक्जेक्ट मेन्डेलानि एक्टिं रोंखायो फाग्लासो जागोन बोरै जाबायमोनलाय देब्रा ससेल' खिथा आंखौ ट्रल बानायजोब्बाय हायो ना हायो देलाय एक्टिंखौ जोंबो हायोब्रा देलाय ओंखायनो आं बुंबाय मेन्डेला सारजों रायलायनायाव मोनसे बिराद फाग्लिखा थांग्रानि रक्सिन जायगाखौ आंबो दाबो मिथिजोबा हाग्रा हुला मैदेरानो देनजार मानसिफ्रा मिम्स बानायगासिनो मैयाबो मा होननानै लाया बे मैयानियाव हायोब्रा माबा माबि एक्टिं खालामनो हायो गादा गादा tada ha tada deh ha oh ini endel iya lagi iya sih memang ini dah tuh actually बिसना फेमिलियाव साबैसे जोंना साबैसे सोंलागासिनो दं गोबाङा जोंनाबो फिसा हौवा सासेल'खा र' आं माबाखौ दिरुंग्रोनो ओमफ्राय बिसिना सानै आरोना इदि ओमफ्राय मेरिजनि पार्टि माने रिसेपसन प्रिपेयार खालामगासिनो दं बारा गोबाव नांनाय नंला आं माब्रै जायो र' गारि सुफैग्रोनानै लानोसै ब्लगखौ कन्टिनिउ खालामलांबाय थागोन आं गोबां सोंदों मानसिफ्रा बायदिसिना खिन्थु आंसो कमेन्ट रिप्लाय होजोबनो हायाखै ओरै खायफा बुंदों बायदिसिना बुंग्रायाथ' बुंग्रा थाखागोन आंनि साननाया बेनोल' बिहाव जा गावनि अन बिमा बिफा जा एखेयानो फेमिलियानो जाहैबाय नालाय बयखौबो नायनांगोन बेमार आजारावनो जा बा अलखदावनो जा बेबायदि बिमा बिफायाथ' बिमा बिफा जाखायो गासैबो गावनियाबो आरो गावनि वाइफनिबाबो हेपि फेमिलि लाखिनोबा ओरैबो मेनटेन सोलिनांगोन मानिलायनाय थानांगोन फाग्लि एक्टिं बानायनो हायो बे मामियालाय नुना लादों मा केपिटेल क'क्राझार जोंनिफ्राय फैग्रा क'क्राझाराव लाखिया बे केपिटेला औ बावबो लाखिया हासिमारायाव लाखियो माने क'क्राझारावबो लाखिया जोंना बे केपिटेल एक्सप्रेसा बुहुद समावनो जोङो ट्रेन खारनाय नुब्लाबो थांग'नाय नुयोना केपिटेल आरोना बियो अबेबा सेलेक्टेड स्टेशनफ्राव लाखियो थ' बिनि सायाव आं कार वास खालामनानै लाग्रोनोसै जोंना मेन्डेलि दङ खाथियाव जास्ट जकिंसो ओमफ्राय आं दहाय मोनसे बै चेनेलावबो बुंखादोंमोन मानगोनां जोंहा थाख्लायसारा खायफानि नोजोराव मोजां खायफानि नोजोराव गाज्रि बयबो बिदि सोंखारिग्रायाथ' थाखायो गोबांखौ गोबां नाथाय मोजांबाबो गाज्रिबाबो ब्लिडिं जागासिनो दं इन्टारनेट ब्लिडिं आं दहायबो खिथादों बै चेनेलावहाय आगस्टिन हस्पिटालाव दङ जायफ्रा मिथियाखैमोन आंगोनि लोगोफ्रा भिडिअफ्राव नुसनबायदोंब्ला नायनो हागोन दा आंबो ट्राइ खालामगासिनो दङ थांनायनि बेबायदि जाथाय आरोना दा कार वास खालामनानै लाग्रोनोसै ओमफ्राय आइखुनजोआ बजार खालामदों ओमफ्राय गोबाङा बुंदों आंनि फेमिलिखौबो लाबोगोन आं खिन्थु जोंना बिमाया लाजियो आं बिफाखौ लाबोखांखाबाय खनसे बाबाखौथ' लाबोखांबाय खिन्थु बिमाखौ लाबोफेराखै बिनानावखौबो लाबोबाय खनसे बिनानाव सासे दं नालाय आंहा गोबाङा सोंहरो ओमफ्राय जोंना बिमाया एसे लाजियो होनदों जिखुनुआनो जाया र' माला सम मोनो जागोन बेफोरो गारि सुनायनि आं पस्टखौहाय नोंथांमोननो खिथानो जोंना क'क्राझारावहाय बेसेबांमोनलाय 300आवबो सुयोना जोंना बावहाय 500 बारा मोनदों आंबो एसे सुग्रोनानै लानि फुरा क्लिन खालामनाय साफा खालामगासिनो दङ नैबे बिराद हेल्पफुल जायो आंना गारि सालायनायाव नैबे 360 केमेराया
अबेबा नांहांबाबो ओरैबो नुजोबो नालाय ओमफ्राय सिगाङावबो थाबाय नालाय 360 आनो बेवहाय बेबो बिराद मोजां आरो दा बेनो पार्किंफ्राव ओमफ्राय जामफ्रावहाय ओरै नांगोन बायदिब्लाबो नों केमेराखौ अन खालामनानै सिगांजों थांब्लाबो अन खालामनो हायो नालाय बे मोजां आरोना बिथांजोखौ सोरबा डेन्जार बुस्थु लिरना हरदोंनो जोंदोंदां नायग्रोनियाफोराव लिरदों नोंखौ बेफोर भाषा जाबाय मानसि ना बेलाय बड'नि फिसा जाखो ना सोर सुरत बसुमतारी औ सुरत बसुमतारी लिरदों ओहो गैया जेबो गैया माने बेथ' मानसिनि फिसा ओंखारा बादि मोनदों आङो मानसिनि फिसा ओंखारा बादि मोनदों आङो माने भाषा बियो भाषा मोनसे अशिक्षित बेबादि मानसिफोरखौ आङो साइबार क्राइमाव थांनानैहाय मोजांसे एक्सन लानो गोसो जायो रागा बारा दाजों होनदां बेखौ आरो जोंनानैबो लाब गैया खायफा गाव गावनि मेन्टेलिटिखौनो देखायनानै लानायबो जायो उल्था जाफानानैबो लाब गैया आंथ' मालाबा लाबोयो गोबाङा सानो बिराद जोंदोंदां खिन्थु जोंनाय नङा आं एन्टारटेन खालामनो बै मानसिखौ पपुलार खालामनोसो लाबोयो आं जोंनानै लाबो आं ओंखायनो आं बेखौबो बार बुङो आं गोदान क्रियेटारफोरखौबो बुङो जायखि जेखि बुङा ससियेल मिडियायाव ओंखारग्रा जाबायब्ला सोरबाबो नोंबो बा सोरबाबो बुंजानायखौ फार्स्ट थिं हजम खालामनो हानांगोन लाजिनाय गिनाय गारनांगोन नङाबा नाख्रेबनो बोलोसिन मोनसिनो नोंगौ न' डाउट गाज्रिसिन गाज्रि लामायाव लाबाय थायोबा सोरबा नोंखौ पार्सनेलि एटेक जायो बिदिबा आयेननि राहा लाजायो किसुमानखौ आं बांसिन आभयड खालामो खिन्थु मोनसे गुबुन भिडिअआवहायबो बे सेम मानसियानो सेम जानाय बे मानसियानो सेम वार्डखौनो लिरहरदों बे सेम भाषा बेनो ठीक আছে बिदि मानसिखौथ' नायनो गोसो जायो आंबो तो बिनि एसे एक्शन लाब्लाथ' मुखामुखि नुनाय दा मोखाङाखौ माबादि सोर आंखौहाय जुदि बेफोरबादि गाज्रि भाषा बुंहरनो हायोब्ला निश्चय बिनि बिमायाबो हयथ' बि लाइनावनो थाग्रा नामा बिनि बुंनाय बादिब्ला अब्ला आंबो एसे मोखाङाखौ जाथ'बाय आबो जाथ'बाय बुरै बारा एक्सन लाजायालै कर्टफ्राव थांबा थाव खरस खारलाबाय थानांगोन डेन्जार बुङोलाय खिन्थु आंबो मालाबा दाननो हाया बिनि खोथाखौ सिरिल' थाखासै आं लिरग्राफ्राबो नोंगौ साइबारजों साननानै नायोब्ला गावनि बिमा सोरहाबा बिब' बिनानाव थायो जुदि नोंहाबो बिमा दंबा नों बिमानिफ्रायनो जोनोम जादोंब्ला किसुमान खोथाफोरखौ एसे जायखि जेखि पार्सनेल दुसमनानै थाया सोरहाबा एसे आभयड खालामनांगौ आरो पार्सनेल माने बे गाज्रि खोथाफोरखौ नोंहाबो बिमा थायो बिब' बिनानाव थानो हागौ सोमोन्दोआव थानाय न'खरनि हा गावस्रानानैथ' जोनोम जानाय नङाना बिमा माहारिनिफ्रायनो जों जोनोम जानाय बेबायदि आरोना जिखुनु गारिया क्लिन जाजोब्बाय नै ओरै फुरा बेजों दंबावो नै बिदि हाद्रि हाबजोबबाय दाख्लै आङो काभार लागायाखैमोन नालाय मेट लागायाखैमोन दा मेट लागायबाय क्लिन खालामगासिनो सबसे बरिया मोनदों आं बेखौ ओरै बेक साइडआवबो रेयारिसि दं नालाय बे मडेलावहाय ओंखायनो मोजां मोनदों आं नैबे लास्टलि आं बुङो बे बिथांजोआ साइबाराव होनायनि होनोना साइबारखौ गोबाङा होनो नाजायो एक्सुवेलि पुलिस स्टेसनाव हैनानै लाब गैया आजिखालि साइबारखौ गावनो अनलाइन खालामनांगौ जायो साइबारनि मोनसे पर्टेल दङ नोंहा मा प्रब्लेम जादों बोरैहाय साइबारनिया बे आरोना आंबो खनसे खालामखांबाय बेखौनो फोरमायबाय आरो दा आं हाबानि अमाया बिखुनजो जानाय बिहाव जानाय माबा माबि बिसोरनो बहुद जगार खालामबाय देखायजे होननोसै आं र' मोजांनो नोंथांमोननो चान्स मोनोब्ला माने डेट सोंगासिनो बयबो गरम लोगोफ्राबो सोरबा अमा हरनो नागिरदों नामा कमेन्ट हरलै